दिनैनि भिडिअनि गेजेरजों एलिगेशननि सायाव सावरायनाय जागोन। हाग्रामा महिलारी सारनि सायाव गोबां एलिगेशन लाबोदों, जोबनो गैयै एलिगेशन। नाथाय सोर लाबोदों, माबोरै लाबोदों बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों जाराफुरा नोंथांमोना मिथिनो मोनगोन। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारी बिथाङा पावार आरो फैसानि अनगायै जेबो खामानि मावाखै। जेरावखि थाङा बिथाङा भट हांग्रिनि थाखाय थांदों होननानै एलिगेशन लाबोदों। आरो लोगोसे बिथाङा पावार गैयै समावबो जेबो हाबा मावाखै आरो पावार गैयै समाव सामाजिक खामानि मावनाय बिथांखौ नुनो मोनाखै। आरो थांनाय 17 बोसोरावबो बिथांखौ सामाजिक खामानि जेबो मुलाम्फा गैयै फैसानि खामानिनि अनगायै जेबो नुनो मोनाखै होननानै एलिगेशन लाबोदों। सोर लाबोदों, माब्रै लाबोदों आरो बिनि एन्सारा मा बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रग' मिथिनो मोनगोन। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। अब्ला गिबियाव नोंथांमोना सावरायनायनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। हाग्रामा महिलारीয়ে सबसे कन्फ्यूज মানুহ। ই এটা কথাতে ইয়াৰ মানে কথাটো একদম সিধাকে চিন্তা কৰে। তাক যিখিনি বিনিময়ত তেখেতক পাৱাৰ লাগে আৰু টকা লাগে। টকা আৰু পাৱাৰৰ বাহিৰে হাগ্ৰামা মহিলাৰ একো বুজি নাপায়। আপুনি 17 বছৰত চাওক তেখেতে কি কাম কৰিছে। য'ত টকা নাই এই কামটো সি নকৰে, য'ত পাৱাৰ নাই সেই কামটো নকৰে। এই পাৱাৰ নোহোৱা সময়ত একো কামেই নকৰে। সামাজিক কামত ক'ত দেখা পাইছে আপোনালোকে? দেখা পাইছে জানো? ক'ৰবাত সামাজিক কামত তেখেতে ক'ৰবাত মানে অমুক ধৰ্মীয় অনুষ্ঠানত গৈছে ভোটৰ কাৰণে, অমুক জাগাত গৈছে ভোটৰ কাৰণে, অমুকৰ লগত কথা পাতিছে ভোটৰ কাৰণে। গতিকে আজি তেখেতৰ পাৱাৰ আৰু পইচাৰ বাহিৰে দুনিয়াত হাগ্ৰামা মহিলাৰ কাৰণে একোৱেই নাই। नुनो मोनबाय, रोखा जाबाय, क्लियार जाबाय जे प्रमद बर' बिथाङा एलिगेशन लाबोदों। नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा अबजेक्शन होनांगोन जे हाग्रामा महिलारीनि टेनरावहाय डिउरिं हिज टेनर हाग्रामा महिलारी बिथां साराबो समाजनि खामानि मावदों। बे मोनसे एग्जाम्पलखौ आं होनि। बड' नेशनेल कन्वेन्शन BNC खौ हाग्रामा महिलारी सारनि आमोलावनो बै थांनाय 17 बोसोरनि समावनो BNC खौ दानाय जादों। बे BNC नि गेजेरजों बर'नि गासै संगठन आरो बर'फोरखौ खौसे खालामनो थाखाय इउनिफिकेशन अफ बड' बेफोरबादि मोनसे खौसेथि खालामना रन्जन दैमारी सारनि थाखाय खामानि मावनायबो जादों। बिनि गेजेरजों अनजलि दैमारी मेडामखौ बेयाव लाबोनायबो जादों। माखासे सावरायलायनाय गोबां, बेखौ आङो दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ गोसोखांहोबाय आरो बिनि मुल उद्देश्यआ मामोन बेखौबो नोंथांमोना मिथिखायो। BTC आव सान्थि गोजोन जानो थाखाय मोनसे महायज्ञनि आयजन खुंदों हाग्रामा महिलारी बिथां सारा। बे सोरनि थाखाय? गासैबो BTC रायजो राजाफोरनि थाखायनोमोन। दैदेनगिरियानो जा, जेनेरेल पाब्लिकआनो जा, वार्कारानो जा, गासैबो BTC ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखायनो बे महायज्ञ, बिश्व महायज्ञ बेबादि मोनसे आरो बिराद गिदिर खुंदों मोनसे जयग खालामनाय हाबाफारि महायज्ञ। दा बेखौ रायजो राजाफ्रा बावबाय जानांगौ, सोरबा दैदेनगिरिफ्रा बावबाय जानांगौ। नाथाय बियो मोनसे समाजारि हाबा, हाग्रामा महिलारी सारनि समाव मावनाय हाबा। आरो बेबादि गोबां दंबावो। आरो मोनसे खोथाया स्पष्ट, हाग्रामा महिलारी सारा सासे पलिटिशियान, बेयो सासे समाज सिबियारि नङा। पलिटिशियान हिसाबै बिइं ए पलिटिशियान इन BTC, बिथाङा सासे BTC नि पलिटिशियान जानानै, राजखान्थिगिरि जानानै, राजखान्थिनि खोथाखौथ' साननांगोन। मानो होनबा बिथाङा सासे BPF नि आफादगिरि गाहाय। बे हिसाबै बिथांनि साननांगौआ गुवार आरो बिथांनि माखासे दालाय दासाफोरखौ नायनांगौ, लिडार कर्मिफोरखौ नायनांगौ, रायजो राजाफोरखौ नायनांगौ थायो। बेवहाय मोनसे खामानि लानानै, राजनितिक सोमोन्दो गोनां खामानि लानानै बबेबा मोनसे जायगायाव थांनायाव पलिटिशियाना जेबो खहा जाया बा बेखौ बुंनांगौ जेबो गैया। याद खबलगा एखन नाय बुलि मय बाबु, आं सानो आरो। बिनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाहैबाय मा, बड'लेण्ड जांख्रिखांनायखौ बयनिबो गोसोआव सोनानै जांख्रिखांहोनानै
बड'लेण्ड सोदोबजों बयबो बर' फिसाफोरखौ जांख्रिखांहोनानै लाबोथारगोन बादि रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा बुंनानैसो स्लट फावसयनानै दिनै बिटिआरखौनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरनानै लाबोनायासो बिराद फोथाय खेबस'सिन। बेवहाय समाजनि मावदोंबाबो बेयाव फोथाय खेबस'सो नुजाहैयो। बेखौ जों रायजो राजा बुजिनो हायो। आरो पलिटिसियान हिसाबैबो जा खोथाखौ बुंदोंमोन भट जानायनि सिगां 1 भट 1 जब इयुथ्सफोरखौ गोदौग्लाब होदोंमोन। नबप्रजन्मफ्रा बेनि थाखायनो माखासे बिराद गोदौग्लाब दुंग्लाबनाय मोन्दोंमोन। बा इउपिपिएलआव हाबबा साख्रि मोनो 1 भट 1 जब न'खरसेयाव सासेल' नंबावा भट मोनसेयावनो जायहा दङ सोरनिबा न'खराव सानै दंबा क्राइटेरिया मिलायनाय दंबा साख्रि मोनगोन। नै बेनि थाखाय बिराद गोदौग्लाबदों। सोरबा सोरबा फैसाबो हरलायदों। इउपिपिएलआव ओरैनो बहा हाबनो फैसा होनानैसो सोरबा सोरबा हाबगुलायदों। दा बे प्रमद बर' सारनि नंखाय सिमां सुजुहोनाय रायजो राजाफोरनि थाखाय इयुथ्सफोरनि थाखाय नंखाय मोनसे प्रपागान्डा होनाय बियो बेफोरसो बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि बिथां सारा पावार आरो फैसानि अनगायै जेबो मावाखैनो। बे गासैबो इनस्टिटिउट CIT इन्जिनियारिं बड'लेण्ड इउनिभारसिटि हाग्रामा महिलारि सारनि आमोलावनो जानाय बेफोरबोथ' मोनसे सामाजिक ना बयनिबो थाखाय। आरो दिनै पलिटिसियानफ्रा पावाराव थाबाय थानायखौ सानखागोन साननांगौबो जायो। जेरैखि जाया गावनि पलिटिकेल केरियारखौ मजबुत गावनि दोलोखौ मजबुत खालामनो थाखाय माबा नङा माबा मोनसेथ' राहा लामाखौथ' पलिटिसियान हिसाबै लाबाय थाखानांगोन। बे मोनसे दा रायजोफ्रा बांसिन मिथियो आंनिफ्रायबो आरो प्रमद बर' सारनिफ्रायबो बिथां हाग्रामा महिलारि सारा मा मावदों मा मावाखै बेफोरखौ कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै हरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ जेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।